खुलुमबाय। गिबियावनो नोंथांनि बिएम सोदोब चेनेलनिसिम गोदान बोसोरनि मुङाव गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आंनि नोंथांनि चेनेलनिसिम फोरमायनो गोनां गाहाय आयदायानो जाबाय उन्दैयावनो गेदेर गोलाव खालामनो हरनाय गथ'खौ उदिस लानो खावलायनाय एबा बबेयाव थानानै दङ। बे गथ'आ जोंहा आयंनि न'आव 5 बोसोरसो जाबायमोन उन्दैनिफ्राय, आरो गथ'नि मुङा बिष्णु सांमा। नाथाय हरखाबै 29 नभेम्बर 2020 खालार खालि मोनाबिलि समाव न'निफ्राय ओंखारलाङो। बै साननिफ्रायनो खाथि खाला गामिफोराव नागिरनानैबो दिनैसिम बबेयाव दङ, सोर लाना थांदों बेनि जेबो उदिस एबा संदानना मोनाखै। बेनिखायनो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों जों मोनथिनो हागोन होनना बा मोननो हागोन होननानै खावलायनाय जाबाय। बिगोमानि थङा जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो आम्बागाव आनसलिकनि सिङाव थानाय जोंनि गामिया, आरो गामिनि मुङानो जाहैबाय दालागाव, आरो पस्ट अफिसा आम्बागाव, आरो पुलिस स्टेसना जाहैबाय हरसिंगा, ओमफ्राय पिन नम्बरा जाहैबाय 784510, ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारा 9101900802, आरो गथ'नि थङा जाहैबाय गुवाहाटी बरनिघाट, आरो बे गथ'नि बैसोआ 14 निफ्राय 15 बोसोरनि गेजेराव जागोन आरो। बेसेनोसै, आसा थाबाय, गोजोन्थों।